बोरैबा गोरोन्थि बुंब्ला होख्लायजानो गिदों खोमा आदाया एसे बुंनाय जाबाय गाज्रि मोनबा मोनबाय जमनानै मालाबा आंखौ बुबायसै आरोखि अरजाला बे फाग्ला बिदिनो जायो बिसिखौ सोबाखांबाय आं मिथिबाय ओमफ्राय जोनायबो जादों बेखौनो दिनै बैसागुआव बेंज्लायनो लुबैबाय आरो जोंना जोंनि धोरोमना जाया माबा जानाय नङा फालिजानाय नङा फालिना माबानाय नङा बिदि होनग्रा नङा आं एसे जावनाय जाबाय एसे बोसोर गोदानाव दुखु मोनबा मोनदोंसै दिल्लीनिफ्राय बुंनाय जाबाय बियो नाथाय बेबायदि सोरबा धोरोमनि नङा आं सानो बियो बोथोरखौ लानानै सोमजिनाय मोनसे फोरबो बे आरोखि मिथिंगाखौ लानानै आरोखि एसे बुंनाय जाबाय गाज्रि मोनबा मोनबाय जमनानै मालाबा आंखौ बुबायसै आरोखि अरजाला दा बैसागुखौ आं बबेबा लेखायावबो एसे फरायनो मोनदोंमोन गोदो लेखा फरायलुबाय थायोमोन आङो माबा बेंज्लायनायनि फोरबोनो बियो जोङो मालाबा दाय जालायलायबाय ओमफ्राय जोङो बेंज्लायनांगौ जाहैदों बैसागुआव बोराबलायनायखौ गारनांगौ बिदि आरोखि दा बेखौनो रोजाबनोसै आङो देरदों रोजाबनोसै आंबो बिदिनो रागा सखा नालाय जाबाय हेलौ जाबाय ना जोंहा आङो 1 मिनिट गोबां दामग्राफोर फैदों जोंनि मेथाइ खनगिरि आरो आलासिफोरखौ जों सिनायथि होबाय दा दामग्रा बिथांमोनखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायगोन आरो बुदां बल्लभ ब्रह्म बिथांखौनो मुं खारिनानै बुंनो थाखाय खावलायबाय आरो जोंहा गांसे आर'नाइजों बयखौबो बरायगोन मिरुनिफ्राय आर'नाइजों जोंनि दामगिरि बिथांमोनखौ बरायगोन फैला जे बरगयारि अननानै र' फैला बोरै फैला नों बुंना दामग्राफोरखौ नांगोन हेल' बोरैबा गोरोन्थि बुंब्ला होख्लायजानो गिदों खोमा आदाया सन्जय गयारि बिथाङाबो जोंनि बर'नि मुंदांखा बेस गिटार दामगिरि चरन बसुमतारी बेनिफ्राय भुबनेश्वर बड'सा मैया बिसोर सानैखौ होखांबाय लाबावनो गोसो नामा होबावदो खनसे रनसिं नार्जारि जों जा रनजित बर' मिथिस्लाबैखाय आदाया आंखौ लिंहरनानै बुंनो होबाय गोजोन्थों मोसाफैदो बबे बैसागु बोथोराव बोराबनानै थानो हामा सना मैयानि जालायनाय नांलाय खमलायफोरखौ बावदो सना फै रंजादिनि बैसागु फोरबोजों फै मोसाफानि बोथोर गोदानजों बैसागु बोथोराव बोराबनानै थानो हामा सना मैयानि जालायनाय नांलाय खमलायफोरखौ
बैसागुफोरबोजों बै मोसाफानि बोथोर गोदानजों फंसे जोनाय जाबाय नोंखौ आङो जाम्बि जाम्बि नोंबो खुदिया खिनायखौनो सुवाखिसै नालाय गथ' गोरलै बायदि नुसुङाव नोंबो खिबाय नालाय फंसे सोबाफ्लांबाय नोंखौ सना आङो फंसे जोनाय जाबाय बैसागु बोथोराव बोराबनानै थानो हामा सना मैयानि जालायनाय नांलाय खमलायफोरखौ बावदो सना फै रंजादिनि बैसागु फोरबोजों फै मोसाफानि बोथोर गोदानजों जाम्बि जाम्बि नोंबो मोना